खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। उदालगुरि जिल्ला रौतानि बड'लेण्ड फोथाराव खुंफुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लाखिनानै हौवासाफोरनि आबुं माराथन खारनाय बादायनायाव बान्था आवग्रिनो हानायफोरनि मुं: सेथि बान्था क'क्राझार जिल्लानि अलंबार ब्रह्म, नैथि बान्था क'क्राझार जिल्लानि दिमासा ब्रह्म, थामथि बान्था क'क्राझार जिल्लानि बिरफुं नार्जारि, उदालगुरि जिल्लानि फकत सिं बर' आरो उदालगुरि जिल्लानि सन्जय बर'। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि फर्नालि दिकाया निमाहा बिबाय। थांनाय शुक्रबार खालि क'क्राझार जिल्ला बेंगिरिया 4th ग्रेडआव साख्रि मावग्रा दीपक दासखौ दाय गैयाजासे बुदों, जायनि जाहोनाव दीपक दासखौ क'क्राझार आर.एन.बी. सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होनो गोनां जादोंमोन। जाहोनाव नखरनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दीपक दासनि फिसाजो सुनिता दासआ जिल्ला बेंगिरि फर्नालि दिकानि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनदोंमोन। जिल्ला बेंगिरि फर्नालि दिकाया नखरनि सुबुंफोरा गसर थिसननायखौ मिथिनानै थांनाय हरनि 10 रिंगासो समाव आर.एन.बी. सिभिल देहा फाहामसालियाव थांनानै गावनि दायखौ गनायना लायो आरो निमाहा बियो। लोगोसे थानायाव गसर थिसननायखौ बोखांना लानो खावलायो आरो इयुनाव बेबायदि खालामला होननानै लेखा बिलाइयाव लिरनानै मुंसाइ होयो जिल्ला बेंगिरि फर्नालि दिकाया। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुमाया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों उदालगुरि रौतानि बड'लेण्ड फोथाराव थांनाय 22 जानुवारिनिफ्राय खुंजागासिनो। बिनिनो दिनै थामथि साननि जोबथा थान्दै मेलनि गेजेरजों गासै 3,000निबो बांसिन थान्दैफोरनि थांखि बादियै फैगौ 2023-24 मावसुमनि थाखाय आफादगिरि महरै फिन दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि महरै फिन खनिन्द्र बसुमतारीखौ लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रोङै आबुङै दाफुंनाय जायो। मिरु बिसाया बर' सावथुन मुलुगनिफ्राय एरख'नानै दोनजानाय महरगिरि टमी नार्जारि आरो मनि स्वर्गियारिनि साजाखौ बोखांनानै लाबाय। लोगोसे गेमस्रि दैमारिखौबो बर' सावथुनाव खामानि मावनो खाबु होनायनि थांखि नाजावो बिसाया। गुवाहाटीनि सनकुसि सनालि संहआव कामरुप मेट्र' जिल्ला बिसानि बानजायनायाव मिरु बिसाखौ लाफानानै मावसुमा मेल खुंफुंजालाङो। बे मेलाव मनि स्वर्गियारि आरो टमी नार्जारियाबो बाहागो लायो। मिरु बिसानि लेङाइ आफादगिरि दीपक कुमार रामसियारिनि मासि सामलायनाय बे मेलाव मिरु बिसानि आफादगिरि नेरसोन बर', गाहाय सुजुगिरि जिजास खेरखातारि, कामरुप मेट्र' जिल्ला बिसानि आफादगिरि कनकसा बर', गकुल मोसाहारि आरो माखासे सोद्रोमाफोरा बाहागो लायो आरो मनि स्वर्गियारि आरो टमी नार्जारिनि आर'जलाइनि सायाव सावरायलायनाय बे मेलाव मनि स्वर्गियारि आरो टमी नार्जारियाबो बाहागो लायो आरो फैबाय थानाय समफोराव अरायबो बिसानि नेमखान्थिफोरखौ मानिनानै सावथुन मुलुगाव आगान होनो खोथा होयो आरो बिसाया टमी आरो मनिसखौ थिखानाय गैयै समसिम एरख'नानै दोननाय साजाखौ माखासे टार्म्स एन्ड कन्डिशननि गेजेरजों मैयानिफ्राय उदां खालामनायनि थांखि लायो। मख'नो गोनांदि थांनाय 19 जानुवारियावबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि टाउननि मिउनिसिपाल हलावबो उदालगुरि जिल्ला बिसानि बानजायनायाव मिरु बिसानि मोनसे मावसुमा मेल खुंफुंजालाङो। बे मेलाव मिरु बिसानि लेङाइ आफादगिरि दीपक कुमार रामसियारि, गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर', गाहाय सुजुगिरि जिजास खेरखातारि आरो गुबुन गुबुन जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो माखासे सोद्रोमाफोरा बाहागो लाफैदोंमोन। बयनिबो मदद बादियै गेमस्रि दैमारिखौबो थिखानाय गैयै समसिम एरख'नानै दोननाय साजाखौ माखासे टार्म्स एन्ड कन्डिशननि गेजेरजों बै साननिफ्राय उदां खालामनाय जायो। डिब्रुगड़ जिल्लायाव मानसि लांखारग्रा 2 लाइमोनखौ हमनो हादों। डिब्रुगड़नि लाहवाल रेल स्टेशनाव गंसे कारजों लोगोसे 2 लाइमोनखौ मानसि लांखारनायनि दायाव हमदों पुलिसा। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला 2 लाइमोना 3 उन्दै हिन्जावसाफोरखौ खामानि होगोन होनना थगायनानै बेंगालर फारसे थांग्रा ट्रेनाव दैखोदोंमोन। पुलिसा स्रोद सोलोंनिफ्राय खौरां मोननानै लाहवाल रेल स्टेशनाव गोख्रों सिग्रोमो। लाहवाल पुलिसनि सिग्रोमनायाव 3 उन्दै हिन्जावसाफोरखौ बोखांनो हायो आरो मानसि लांखारग्रा 2 लाइमोनखौ पुलिसा हमो। लोगोसे पुलिसा AS23F 7761 नंनि कारबो बोखांनो हायो। हमजानाय मानसि लांखारग्रा 2 लाइमोनखौ हेमन्त गगৈ आरो गनिन गगৈ होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि बोखांना मोननाय 3 उन्दै हिन्जावसाफोरा डिब्रुगड़ जयपुरनि। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।